58थि बोसोरारि थान्दै जखनथाइ आरो बे बोसोरारि थान्दै जखनथाइनि दिनै गाहाय खुन्थिया गायनाय खामानिखौ जों मावबाय आरो बेयाव जोङो मोनसे गोख्रों बानजाय आफाद दानानै लादों। टंला जे जोंनि कलेजनि प्लेग्राउन्ड दङ बेयाव खुंनो थाखाय जोंनि टंला कलेजनिनो आथिखालनि सासे एसिस्टेन्ट प्रफेसर खोब इनार्जेटिक निपेन बर' बिथांखौ जोङो मासिगिरि महरै मोननो हादों आरो बेयाव समेस्वर बर' वार्किं चेयारमेन, अनुप दैमारि माने कनभेनर हिसाबै मोननो हादों आरो बानजाय आफादा खम समनि गेजेरावब्लाबो बिथांमोना खोब धैर्यहै गोख्रोङै खामानि मावगासिनो। मिजिंथिदों जोंनि ओनसोलनि बिटिआर आरो आसामनि गासै हारि माहारिजों लोगोसे बर' आइ आफा रायजो राजा इन्टेलेक्सुवेल गुबुन गुबुन माने दल संगठना जोंखौ मदद खालामगोन बे माने जुथुम्माखौ खुंफुंनायाव जाफुंनायाव। आरो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि सानै, गाहाय नेहाथारि, लोगो गाहाय नेहाथारि गासै सेन्ट्रेलनि टिम, उदालगुरि जिल्ला कमिटि एबसु, जिल्लानि सिंनि आन्चलिक आरो टंला आन्चलिक बयनिबो मदद लानानै जोङो बे हाबाफारिखौ मावफुंबाय। 5, 6, 7 सानथामनि फेब्रुवारि दाननि जि बे जुथुम्माया दान मोनसे दंबावो आरो बेयाव जोङो थान्दै महरै प्राय 2500 थान्दैफोरखौ आसामनि भारतनि गुबुन गुबुन बुहुम फरायसालि, कलेज, इउनिभार्सिटिनि आरो जोंनि आन्चलिक डिस्ट्रिक्टनि जोङो स्टेट कमिटिनि बेयाव हांख्रायदों आरो बिनि गेजेरजों बर' माहारिनि जिखिनि माहारिबाद, बड'फानि जि गेरेमसा माहारि थानायनि जि मोनसे थांखि उद्देश्य, बर' गोजोन गोरोबथा बेखौ माने आखरे आखरे मावफुंनांगौ लेटार एन्ड स्पिरिट बे गासै बिथिंखौ लानानै थान्दै मेलाव सावरायनाय जागोन। खारन दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो अराजनितिक जातीय आरो छात्र संगठनब्लाबो जोंनि इस्यु एजेन्डाया मेक्सिमाम पलिटिकेलि रिलेटेड आरो बेखौ सरकारा समाधान खालामनांगौ आरो बेखायनो जोङो टाइम एन्ड एगेन भारत सरकारजों आसाम सरकारजों जों सावरायदों आरो बे जुथुम्माया जाहाथे बेनि सायाव प्राधान्य मोनो बेखौनो जोङो हास्थायगोन। 5 तारिखआव जोंहा डेलिगेट सेसन जागोन। मोनाबिलियाव जोङो जोंनि गेदेमाफोरनो आलारि बाथि सावनाय बा गोजोननि थाखाय आलारि बाथि सावनाय बे हाबाफारिया जागोन। 6 तारिखआव जोङो मोनसे नेशनेल लेभेल सेमिनार लादों आरो बे सेमिनारा गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि आरो कम्पिटिटिभ एग्जामाव जों माब्रैहाय जोङो एचिभमेन्ट मोननो हायो, बर' बिजोङाव फरायनाय, गुबुन गुबुन बिजोङाव फरायनाय आरो बे सावरायनायाव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर अनुज पेगु बिथांखौ लिंनो थाखाय जों थिग खालामदों। APSCनि बारग' चेयारमेन देबराज उपाध्याय बिथांखौ जोङो अलरेडि हांख्रायबाय आरो बारग' माने लेफ्टेनेन्ट जेनेरेल माने 4 करप्सनि रिटायार्ड राणा प्रताप कलिता बिथांमोनखौ जोङो हांख्रायगोन। लोगोसे बर'नि माखासे इन्टेलेक्सुवेल गेदेमा बिथांमोनखौबो जोङो हांख्रायगोन। बेयाव प्राय 10,000नि बारा फरायसा फरायसुलिखौ जोङो बेयाव ज' खालामनो थाखाय जों थांखि मोनसे लादों। 7 तारिखआव अपेन सेसन जागोन आरो बे अपेन सेसनाव जोङो भारतनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर धर्मेन्द्र प्रधान बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो बिथाङा फैनो जोंनो खोथा होदों आरो बेजों लोगोसे आं दहाय बुंनाय बायदि जे बर' गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनांगौ आरो बेनि आधाराव जिहेतु जोंहा सिमा बारायनांगौ दङ, 125 एमेन्डमेन्ट आर्टिकेल 280खौ मावफुंनांगौ, मर अट'नमि BTC BTRनि फाइनान्सियेल पावार, बर' कसारि काउन्सिलखौ पुर्नांग मर्यादा होनाय, ST हिल कार्बि आंलंनि बर' कसारिफोरनि जेंना आरो सोलोंथाइनि इस्युसफोरखौ लाजोबनानै जों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो हांख्रायनो थाखाय जोङो थिग खालामदों आरो बे जुथुम्मानि गेजेरजों जोङो जाहाथे बर' माहारिनि जिखिनि आद्रा थानाय जेंना जेंसि समस्याफोर दङ समाधाननि लामाखौ मोननो हायो, बर' हारिनो जों मोनसे मेसेज होनो हायो आरो बे जुथुम्मायाव जोंहा लिटारेरि कम्पिटिसन, कालचारेल कम्पिटिसन, काबादि आरो फुटबल गायदे हेलेना आरो माने सोमला बसुमतारिनि मुङाव जोङो बे कम्पिटिसनखौ जों खालामगोन। लोगोसेनो एक्जिबिसन थागोन आरो बे एक्जिबिसना नायनो गोनां एक्जिबिसन, कालचारेल रेलि जोङो हाबाफारि लादों। बायदिसिना माने जोङो कालारफुल मोनसे इभेन्ट आरो जातीयताबादनि माहारिबादनि मोनसे नेरसोन हिसाबै जोङो गोथौ आरो गुवारै गासै बिथिंखौनो लांनायनि थाखाय जोङो सिन्था खालामदों। बयबो जोंखौ मदद होदों, आं बेखौनो खावलायबाय आरो बयबो लोब लोब बे जुथुम्माखौ बयबो बाहागो लाफैनानै नायफैयो, मदद होफैयो, बेखिनिखौ खावलायबाय दिनैनि बे खुन्थिया गायनायनि हाबाफारिनि गेजेरजों। मोनसे आलादा सोंथि, 58थि जखनथाइ बेखौ खुंफुंनो थाखाय जिहेतु नोंथांखौ गिलिर बिबानखौ होबाय,
दा रायजो राजानिसिम मा बुंगोन बेजों जोङो रायजो राजा बिथांमोननिसिम खावलायगोन मानोना फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि 5, 6 आरो 7 बे अक्ट'खालि जोंहा फैबाय थानाय 58थि जख'न्थाइ दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे 51थि जख'न्थाइ दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला बे मोननै हाबाफारि जोंनि टंला कलेजनि बे माने सोलोंथाइनि जांख्रिथाय फोथाराव जानो थांगासिनो दङ। दा बे जा फैबाय थानाय बे जख'न्थाइखौ जाहाथे माने जाफुंसारो बिनि थाखाय जोङो दुलाराय आसाम नाङै जोंनि रायजो राजा लोगोसे माने दुलाराय बुहुमनि जोंनि जिखिनि माने बर' फरायसा फरायसुलि लोगोसे रायजो राजा बिथांमोनखो आरो गासै आसामनि हारि हारिसा सुबुंफोरनिसिम आङो खावलायगोन जाहाथे जोंनि जख'न्थाइया मोजाङै जालाङो बिनि थाखाय नोंथांमोननिसिम जोङो मदद आरो हेफाजाबखौ लुबैनानै जोङो नोंथांमोननिसिम खावलायहरदों।